गतिके बुंलायनाय नांलायनाय रायनाय बांसावनाय बे मायाव खामानियाव नाङो बे खुनु खामानिनि जिनिस नङा गतिके नांलायनाय खमलायनाय गाज्रि मुं सोलायनाय बेफोरखौ जों बावनांसिगौ आरो जों माखौ जोंनि जेनेरेसननो जों मा फोरोंलांनो लुबैदों जोंनि गथ' गथायनो फंबाय बिनानावनो जों मा फोरोंनो नागिरदों जोंनि फंबाय बिनानावखौ जुदि मानसि खालामनांगौ गोजौआव लांनांगौ बिसोरनि साननाय हनाय बेबहार पाथियाबोथ' थिग जानांगोन होमब्ला जों जुदि सिनियर जानानै गाज्रि गाज्रि खोथा नांलायनाय खमलायनाय जोंनि बर' रावाव जेखौ गालखाब गैयै होनना बुङो बेथ' समायलाना दिनैनि दिनाव बेखौ नांथारला जोंनो खौसेथि अनलायनाय जोंनो बेखौसो आं खावलायगोन बर्तमान मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव गासैबो रायजो राजाया जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो जायफ्रा एसे सम लादों साननो आरो बुजिनो बिथांमोनखौ आं खावलायो बे फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सननि सिगां जुदि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो बियो साबसिन जायो मानो होनोब्ला जोङो 10 बोसोर जिहेतु साम्प्रदायिक राजनिति होनो जायखौ कमिउनेल पलिटिक्स होनो हिरा सरनिया एबा नब सरनियाया मोनसे कमिउनेल पलिटिक्स खालामनानै बर' अना बर' जोंनि गेजेराव बिभाजन बियो गोबाव सम खालामनानै जोंखौ जुरुला खालामदों जोंनि गेजेराव बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव बुजाफराखौ नस्थ' खालामदों नाथाय दिनै बेखौ जे जोंनि देशनि प्रधान मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदि आसामनि मानव गेदेर गाहाय मन्त्रि एबा मुख्यमन्त्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां NDA हिसाबै UPPL नि पार्टी केन्डिडेट एबा बिजाथिखौ NDA दिनैहाय समर्थन होबाय बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर खोथा आरो एबारनिफ्राय बे जाथि बोखावनानै राजनिति खालामनाय एबा हिरा सरनियानि बायदि नब सरनियानि बायदि कमिउनेल पलिटिक्स खालामनाया एबाराव जोबफैबाय बेनिखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आङो मोनसे आंनिफ्राय बार्ता एबा फोसावनाय एबा खौराङाव हरनो सानदों बे समखौ जोङो मोनसे सनानि सम एबा गल्डेन माने टाइम होननानै जों बेखौ लानाया मोजां सनालि हुजुग हिसाबै जों लानाया मोजां खारन बियो प्रयजनथारमोन बर' अना बर' होननाया बिभिन्न खेथ्रआव बियो मोनसे खथिकारक जोंनि थाखाय बिराद मोनसे गाज्रिमोन बेखौ दिनै NDA गसंथानानै UPPL दोलोनि केन्डिडेटखौ देरहाहोनानै बे सक्तिखौ दिनै फोजोबनाय जाबाय बे समखौ जोङो सुजुग हिसाबै जों लानांगौ बेखौ आं खावलायो आं हारसिङैल' बानायाखै खस्थ'आ रायजो राजा बयबो खालामदों बै समाव BPF नि दैदेनगिरिफ्रा दा बेवहाय BPF नि लिडार हिसाबै मानव गेदेर आफादगिरि हाग्रामा मानगोनां बिथाङा मा बुंदों बुङाखै सम सम आंबो खोनादों बिनि फिननाय होनांगौ होननानै आं साना खारन आइ आफा रायजो राजाया नुदों मिथिदों आं सोरबाया सोर बिनि उत्तर होनांगौ आं होननानै साना आं मोनसेल' खोथाखौ बुजियो जे माहारिनि थाखाय खौसेथिया प्रथम गिबिसिना जाहैबाय जोंनि खौसेथि खारन बे खौसेथियासो जोंखौ गसंथा होगोन बड'फाया बुंलांदों डिभाइडेड वी फल बर' माहारि हिसाबै बिजाथिमोन जोंना जेन'बा सानसुमा रन्जित शेखर मुसाहारि सार मानव गेदेर उरखावग्रा ब्रह्म आं BPF निफ्राय साब्रैजों जों जेसेबां भट मोन्दों बे भटखौ जुदि जों ज' खालामनानै नायो हिरा सरनिया बेखौ बिट खालामनानै 2.5 लाखनि बांसिन मार्जिनाव बे देरहादों होमबा जोङो नाय ज' जाजोबनानै सिंगेल केन्डिडेट खालामबाबो दिनैनि दिनाव बे सम्भब नंगौना नङा बेखायनो आं बुंदों जे NDA दिनै UPPL नि केन्डिडेट एबा बिजाथिखौ समर्थन होदों बे बिराद जोंनि थाखाय गिदिर खोथा बेखौ जों मोनसे अपरचुनिटि गल्डेन अपरचुनिटि हिसाबै जों लानांगौ प्रेक्टिकेला बे आरो ओंखायनो बुंदों आङो समयनि दाबि जों समखौ बुजिनांगोन थेंक इउ गोजोन आरो खौसेथि गायसननायानो जोंनि थांखि बर' माहारिनि जेंनाफोरखौ फोजोबनायानो जोंनि थांखि आरो गोबाव सम बर' माहारिया
खौसे जानो हायैनि थाखाय जोंहा गोबां खहा जाबोदों दा नैबे समाव जायफ्रा हारिनि बाथ्रा सानो हारि जौगाजानो लुबैयो गोजोनखौ लुबैयो खौसेथिखौ लुबैयो बे गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो UPPL हान्जायाव फैनो थाखाय खावलायगोन दिनै चन्दन ब्रह्म बिथांनि UPPL हान्जायाव हाबफैनाया जोंनि माहारिनि खौसेथिखौ आरोबाव गोख्रों खालामनायजों लोगोसे UPPL हान्जाखौ माहारि सिबिनाय हाबाफारियाव आरोबाव जोङो गोख्रोंसिनै खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगोन आङो चन्दन ब्रह्म बिथांखौ बरायो बिथाङा रोजा रोजा बिथांनि समर्थकफोरखौ लानानै दिनै जोंनि दोलोआव फैदों फैबाय थानाय समाव माहारि जौगानाय ओनसोल जौगानायनि थाखाय जों खौसेयै खामानि मावगोन आरोबाव आङो गुबुन गुबुन दोलोआव थानाय गुबुन गुबुन हान्जायाव थानाय ओरैनो थानाय जाय दैदेनगिरिफोर जायफोर हारिनि मोजां लुबैयो बिथांमोनखौबो UPPL दोलोआव फैनानै जयेन जागोन आं खावलायो BPF दोलोआ बेवहाय आरो थानाय नंला नैबे 2024 जि पार्लियामेन्ट इलेक्सन बेवहायल' नोंथांमोना नांगोलनि फुङाव आक्रासुनि एक्स प्रेसिडेन्ट अरुण रय बिथाङा 32 बिथांनि बारग' बिबानगिरिफोरखौ लानानै जयेन जादों आरो गाबोन समफोर बेबायदिनो गुबुन गुबुन हारिनि माखासे गोख्रों माने दैदेनगिरिफ्रा जोंनि हान्जायाव जयेन जाबावगोन बेखौनो लुबैयो जे हारिनि खौसेथि जौगानाय आरो गोजोनखौ अरायसम लाखिनांगोन आरो बड'फानि जि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय माहारिनि आद्रा थानाय हाबाफोरखौ मावफुंनो थाखाय जों खौसे जानानै आवगायलांनांगोन उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।